50 everyone खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय आरोना मानो होनब्ला आङो फैनानै ओमफ्राय दा आं न'आव थांनानै जों बिदिनो न'फोरबो लिरनानै लाखाबाय आरोना साथिया मिनिबाय थादों आंखौ ओमफ्राय अखाबो हायां जादों दहाय जों फैबाथाय हादोंमोन आरोना ओमफ्राय दा हायाखै आं बेनिखायनो जिफोरबो सुनानै लाखाबाय बिदिनो न'फोरबो लिरनानै लाखाबाय ओमफ्राय दा सकाव थांनोसै आरोना आं माने न'निफ्राय बाजार बिदि खालामनानै लाखायाखैमोन ओमफ्राय दा खालामनो थांनोसै आरो दिनै लोगोनिबो बार्थडे आरोना ओमफ्राय थांनोसै आरो बाजाराव अखाया बोरैबा हायां जादों माने दहाय हायाखैमोन दा हानोबो हानाय आरोना मा मा लागोन मिथिला ना बाजाराव बिदिनो मैगंफ्राबो बिदि जेबो बिदि गैया आरोना जिंखा लेस्रा भिन्दि लाव बिदिनोल' मिथिला मा लागोन आं फैनो सासेया ओमफ्राय जोङो दा जमा थांनोसै आरोना सकाव कनमनि होननाया बेनो आरो दा थांबाय थानोसै बिहाबो चेनेल दङ आरोना ओमफ्राय बिनि चेनेलखौबो नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय कनमनि बर' आरो बिनि चेनेला थांबाय थानोसै नोंथांमोना मोजां मोनबाथाय नायलांबाय थादो आरोना थ'दा बिदिब्ला बार्थडे गर्ल इना दिनै बार्थडे दङ पार्टि होनो नागिरदों नालाय जोङो दा सकाव थांनो नागिरदों दायो नुबाय थागोन पार्टिखौ बार्थडे दंना इनिया बेनिखायनो जोङो मालाया बार्थडेआव केक हायो गाइस आं मा हागोन ओमफ्राय जों बार्थडेनि थाखाय जोङो सकाव थांनो नागिरदों एम्बु बेदर हागोन ब्रयलार हासगोन आं जों साथामबो थांनो नागिरदों नायाबो सासे गिदिर गिदिरथारमोन न' लेथ्राथार जादों लामाया हमदाखै हायो आरो बहा थांनाय ए जोंबो सकाव थांनो नागिरदों बाजार खालामनो ओइ लामायाव दैनि थाखाय लगायदो खोमा दा अखा हाबाय थादोंना साननैसो बेनिखायनो जोंनि ब्रयलार सकाव थांनो नागिरदों ब्रयलार दखानिया जों इनिफ्रायनो जाबाय थायो आरो बिसोरो ब्रयलार लागासिनो आरो दे फैदो खानैबो गोजा गोजा दलं बायदोना ओमफ्राय उनाव जोङो इदि फायासै आरो इथिसो बायदो जोङो ओइ मोनसेयानो बायफिनद' हे इथ' हाखो बायमोनलै सनालि दैमारि इबो इउटुब चेनेल खुलिनायदो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामना होदो नोंथांमोनाथ' इखौ मोजां मोनखायोना ओंखायनो थाबैनो सापर्ट खालामना होबानो जाबाय आरो इ खुलिबाथाय जों मा मा लायो नायलांबाय थादो लोगोफोर खालामना होलाय स्केट मोनबाय जोङो थांबाय थानोसै दा मा मा बाजार खालामनो नायनो हागोन बाजार जयैयाव बास्केटनि बाजार सनालि जि गुफुर होनदो जोंखौ सनालि गुफुर माबा पक'रा बायगासिनो दैमारिया खोमसि जाबाय नै जों दा थांगासिनो बेरायनो गारना जोंना थाखोमादोंलै लाबाय मामा बुवा थाखोमादों रुमाव थांगासिनो जोङो दा साब्रै आङो आसरित जाबाय आं गायनाया
मिस्टि जानोसै आरो जों साब्रैल'सो नै जोंना बार्थडे गार्ल दा मैखुन एवगासिनो जोङो दा मैखुनबो जागोन जों ओमफ्राय बेदरखौ एवथ'वाखै दा देखायगोन आं एवबा मैखुना मोनथ'वाखै रं होआखै नालाय बिदि फुरलायलायनो आरोना रं होथ'वाखै दा दसे थानानै होगोन बेदरा आलु होनासो एवगोन साथामल' जागोन आरो